गोदानसो सफैनाय बे बुस्थुआ माने बुस्थुखौनो बायनांदोंसो जादों आरो ना माने मिथिया मानो बायनांखो जोंनि न'खरावथ' पेरालाइसआ सानै दं ब्रादार आरो सिस्टार माने मानो बायनांखो आंबो बेखौ हमनो मोनाखै आरो ना माने जायखिजाया बेटार गोनां आरो ना बेटार गोनांखौ फैसा लादों ना मादों जायखिजाया मिथिया ओमफ्राय बुस्थुआ गिदिरसिन आरो जेबो गैखाया आरो ना बुस्थुआनो बायबावदोंसो जादों आरो ना ओमफ्राय ब्रादारनि फिसालाया बेनो ओमफ्राय ब्रादारा बेनो माने माखौबा लाजिबावो नै माबाया So guys, welcome back to the channel. माने नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअ माने नोंथांखौ बरायनाय थाबाय आरोना दिनै लास्ट बर'नि रायलायबाय आं नोंथांमोननि सिगाङाव माने जा माने नोंथांमोना थामिलाव नुदों माने इमो देनाय नोंथांमोना जाय इमो देफेराखै माने जाय माने फ्रा इमो देयो आरोना माने नोंथांमोना नोगोर नायनो इन्टारेस्ट मोनगोन मानो होनोबा नोंथांमोना खोन्थागोन आं दिनै फार्स्ट टु लास्ट माने इमो देनायाव माबायदि खस्थ' जायो मा होयो मा देनानै इमो जायो आरोना नोंथांमोनखौ मानो होनोबा आं गासिखौबो रेडि लाखाजोब्बाय आरोना लोगोफोर माने जोंहा ब्रादार आइथिं दङ नायनो हागोन नोंथांमोना ओइलाय बिथाङा जोंना माने थ' माने जोंहा बेनो आसला हाय होनदो दे एसे आसोल अके माने जोंना आसोल आरो दं फादारा माने जोंहा आलासि बिथां सासे दं गपि ब्लग बिथांखौथ' सिनायखायो बयबो माने दा बिथाङा माने जोंना हुर उन्दुगासिनो आरो ना माने बिथाङा माने एसे रेस्ट लादों बिथाङा माने ट्रेनाव मैयानिफ्रायनो फैनानै गाखोबोनाय दा आंनि बिसिनायावनो उन्दुगासिनो आरोना बिथाङा उन्दुथोंसै बिथाङा माने दसे रेस्ट लाथोंसै आरोना थ' बिदिब्ला दिनै भिडिअखौ मोजां मोनो लोगोफोरा मोनसे साबसक्राइब खालामदो माने मोनसे लाइक खालामबावदो ओमफ्राय माने आंनि बिमायाथ' इमो फानो होनना नोंथांनि उनाव मिथिखायो सोर होनदों बे बाबु माने जोंहा आलासि फैदों आरो ना ने माने ज' माने जोंहा गामिनि आलासि फैदों सासे बाजैनि फिसाला आरो बे माने गामिनिनो जायो माने जोंहा ओमफ्राय सिस्टारा बेनो ओमफ्राय आबै न' लिरदों औ अके ओमफ्राय माने आबैमोना न' लिरदों आरो ना माने आबैयाव रावबो गैया सोरबा लानोबा लानो हागोन आरो ना आबैखौ माने बुरियाखै दाबो एक्ट्रेससिन दं आबैया माने न' लिरनो रोंगौ दाबो माने बुरैथ'वाखै आरोना लानो हागोन आबैखौ दाबो नोंसोरजों थांगोन दे खोन्था सोरबायदि गोसोम गुफुर एसे गुफुरहां गोसोमहां गुफुरथार सोरबायदिखौ लानो आरो नों आं जालाबाखौ लालाबायगोनहाय लागा बिसोर जावलि आरो बिब' होलागासिनो न' लिरनाया माने दिनै अमाबैसा नालाय गाइसमोन माने दिनै समबार नामा बाजै मंगलबार 17 थारिख ने मंगलबार 17 थारिख आरोना दिनै लोगोफोर माने अमाबैसानि दिनै अमा बेदर जानो मोना गुफि ब्लगनोबो जों माने अमा बेदर जाहोनो हायासै आरोना दिनै माने अमाबैसाखाय थ' माने जोंहा ब्रादारनि साइकेला बेनो नोंथांमोनाथ' नुवाखैमोन गोदानसो सफैनाय बे बुस्थुआ माने बुस्थुखौनो बायनांदोंसो जादों आरोना माने मिथिया मानो बायनांखो जोंनि न'खरावथ' पेरालाइसआ सानै दं ब्रादार आरो सिस्टार माने मानो बायनांखो आंबो बेखौ हमनो मोनाखै आरो ना माने जायखिजाया बेटार गोनां आरो ना बेटार गोनांखौ फैसा लादों ना मादों जायखिजाया मिथिया ओमफ्राय बुस्थुआ गिदिरसिन आरो जेबो गैखाया आरो ना बुस्थुआनो बायबावदोंसो जादों आरो ना ओमफ्राय ब्रादारनि फिसालाया बेनो ओमफ्राय ब्रादारा बेनो माने माखौबा लाजिबावो नै माबाया फिसालाया बेलायनायखौ मिनिलायजोबगासिनोलै नैलाय ओमफ्राय नायलाय आफाखौमा नायलाय थोद गथ' बिदि जायो मिनिना थैसै बेयाव नायलाय थोद हामगौ नों नायनो र' दा नायगोन गाबोन फिडआव नायदो जादे माने जोंनि न' खाथियाव ओरैबायदि समायना माइ गायलाजोब्बाय आरो ना गासिनो ओरैबायदि भिउआ मजा खारना लोगोफोर माने ओरैबायदि मोजां जोमै स्रां ओमफ्राय माने ओरै गय ओमफ्राय जोंना ओरै न'आ माने जों बै ब्रादारनि न'आव थांनो नागिरदों आरोना बै सिनानाव माने ओरैबायदि मजा खारना जायगायानो माने जोंनि न' खाथिनि आरोना बे ब्रादार मोननिया जों थांनो माबायदि मा जालाबायगासिनो आरोना गोसोफ्रा ओमफ्राय माने नै जोंहा ओरै ब्रादारखौ लांफैदों ओमफ्राय अबाव थांनो थाखाय फार बिदि सैमा रायलायनाय जाबाय लाखिले मादारि माने जोंनि ब्रादारखौ लायनाय आरोना लोगोफोर माने र' सहैसिगोनानो दिनै भिउ ओरैबायदि मोजां आरोना जोमै खारनायजों मा खारनायजों ओरैबायदि ओइ नोंथां र' थाथ' मा ओंख्रि जानो बाजै हो जोगोनारलाय मोखांखौ मावला मोखांखौ खोनादो जोगोनारजों माजों ओमफ्राय नै नायलै र' माने दैयाव सोमबा जेबो जाया होनदों नामा कालार गलायलायो ओरैबायदि आयो भिउआ माने दिनैबो ओरैबायदि साफा नुदोंलै मानेबा जा फिसाखौ मोनजाबाय नालाय नो जालाय जादाव नैलाय मास बे जोगोनार आलु भाजा ओमफ्राय नै ओरैबायदि फाला दे जादो आं थांसै आंहा इमो दैनांगौ आजा लाय गारिखौ खनसे सालायलाय उय देनजारलाय मायदि ओरैबायदि थान्दा बार बारदों आरोना खोलो गाइसमोन दा बुंसै आरोना माबायदि थान्दा मोनदों आंनि गोसो सिङाव बुंनोनो नांला आरोना लोगोफोर माने नै न'आ बेनोखा मा नोंहासो लेंग्रा जाबाय नामा ओमफ्राय आंनि बिदानि गेजेरावबो नैबे गारिया एसे गाज्रि जानानै दं नालाय बेखौ दा टेस्ट खालामनो नागिरदों साबेसेजों
सारि खालामनानै टेस्ट खालामसै ओमफ्राय एसे नाटफोर लुज जानाय फाग्लालै नों लिंग्रा नङाना फाग्लाब्ला नोंसो जिरायबाय होमबा बे एसे टारनि नाटफोरखौ एसे मेकानाव लांनानै फिटिं खालामनोसै ओंखारदों आरो दा थांनो माने गासिबो माइरंखौ रेडि दोनबाय आरोना माइरंखौ आङो 1 आवार्स माबा दैयाव सोमना दोनबाय ओमफ्रायो माने बेखौ रुइहोनानै माने आङो उवाल सिङाव माने बेखौ होबाय ओमफ्राय बेनि उनावहाय माने फार्स्टआव होगोन मा होनो नैबे मखना बिलाइखौ होगोन आरोना मखना बिलाइखौ होबाय माने मखना बिलाइनि उनावहाय जायखिजाया माखौ होनांगौ थालिर बिलाइ ओमफ्राय माने नैबेखौ मा होनो जायखिजाया दिंखिया बिलाइ आरोना लोगोफोर ओमफ्राय बेनि उनावहाय खान्थाल बिलाइबो होनांगौ माने खान्थाल बिलाइया नैबे आरोना लोगोफोर बेफोरखौ बाखि गासिबो होजोबबानो जाबाय ओमफ्राय आरो नैबे लास्ट दं मोनसे नैबे गैयाबानो जौ जाया आरोना लोगोफोर माने बे जाहैबाय सिनि बिफां आरोना लोगोफोर अके माने माइरंफोर होबाय ओमफ्राय नैबे माइरंजों नैबेजोंनो बे मा होनो इमावजोंनो इमाव होनानैसो इमाव मोखां जागोन आरोना लोगोफोर माने होनबा आं बेखौ इमाव देनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांदो नै लोगोफोर माने आङो इमाव देनो नागिरदों आरोना माने ओरैबायदि बिमानि देनो गोनांखौ आङो लाखिनानै माने नोंथांमोननो देखायनो होननानै इमावखौ देसिगोन आरोना नोंथांमोना माबायदि मोजां मोनो ना मोजां मोना जायखिजाया आंनि बिमायाथ' इमाव फाननासो जायो नालाय थ' माने आङो दिनै इमाव देनो रोङा रोङा नोंथांमोनो आं खोन्थागोन माने आं रोंखायो रोंनाया माने फार्स्टआवनो होयो मखना बिलाइ ओमफ्राय थालिर बिलाइ ओमफ्राय खान्थाल बिलाइ माने सिनि बिफां ओमफ्राय मा होनो बेयो दिंखिया बिलाइ माने बेफोरखौ होयो आरोना नोंथांमोना ओमफ्राय सिनि बिफां बायदिसिनाखौ होखांबाय आं नोंथांमोननो देखायखाबायानो थ' लोगोफोर माने आं देगासिनो आरोना जाहांसिगोन बाराखौ गैला नोंथांमोना नायखौ एसे गेब्लेहांबाय माने जोंहा गफि बाहागियाबो आराम आलासि नालाय जिरायगासिनो जोंना बसआबो इयो गफिनाथ नैबे जोंहा गफि ओमफ्राय ओरै बायदिसिना दङ होबाय जोंहा नै माने देगासिनो दायो मोनायाव बेखौनो जायाबा माथोबाव स' गाइस माने आं देगासिनो दाबो रेस्ट लायाखै आरोना नोंथांमोननिसिम दाबो देखायगासिनो थ' माने नायदो नै लोगोफोर माने बुस्थुआ जाहांबाय आरोना मोनांबाय बिथाङा एसे खाथियाव फैलाय माने बुस्थुआ नै एसे माने बारा रुयाखै आरोना बुस्थुआ माने एसे गोरायैनो दंमोन ओमफ्राय बुस्थुआ नैबे एसे गेब्लेबावनांगौ बे मखना बिलाइ ओमफ्राय बेयो माने बुस्थुआ गेब्लेबानो बे माखासे गोथां गोसोम जागोन आरोना मा प्लास्टिकबो होयो नामा प्लास्टिक माने जोंहा मादारनिया बे गोदो जों जन्म जायैनि सिगां 1998फोरनि सिगांनिफ्रायनो इमाव देयोमोन ना जोंनि बिमाया बे समाव जेब्ला जों जन्म जायाखैमोन ना जेब्ला बे समाव बे देयोमोन दासिमबो माने जोंनि फादारा बै समाव संसाराव माने खामानि गैयामोन आरोना माने साख्रिबो बाख्रिबो गैयामोन गोदोनि समाव माने साख्रि गैखायामोन आरोना जाय लेखा गोरों बेनाल' थाखा फैसा दंमोन माने बय जोंनि बिमाया ओरैबायदि गोरों बुजों गोरोंखायसो आरोना माने एमाव देबाय थानायाव माने बिदिया गाख्लायबाय थायो अबावबा सौख्लायो मायोना लोगोफोर माने बिदियाव गब्लं जालाजोबो आरोना बेनि थाखायनो बिदि जादों आरोना माने होमबाबो जाहांसिगोन आरोना गोथां जाहांबाय बेसे सननि होनदों नैबे बियो 1998नि 1998 औ ओमफ्राय दा मर दान 2023 जाना दं दा जों होनबा 1990 बा जन्म जायाखै आरोना जों 2003 फोरनि सोगासिनो होमबाबो जों बेसे गिदिर आरोना 1998 नि नोगो आरो मेंबाय लोगोफ्रा आखाइफ्रानो गोजा जालाजोब्बाय नै दा बुंसै माने मोनामबाय आरोना नायफैदो गुपि ब्लक जा माने गोमो जालाजोब्बाय आरोना नै गोमो जालाजोब्बाय बुस्थुफोरा माने दंबावो दाबो बुस्थुआ माने नैबे बिलाइफ्रा एसे माबाबावगोन आरो रोदा ओंखारबावजासिम गोथां जाबावगोन माने एसे देग्लिबावगोन जासिगोन आरोना लोगोफोर जोंना माने आलासियासो देनांबाय होनदो गुफि होनोलाय ओइ गाज्रि दा मोनसेलै ब्र नाम थागोन गुरखा मास्टारनि न'आव माबा लायनाय नामा इमाव देदों लायनाय नामा गफिया फेमास जाखासिगोन नामा फाग्ला जोंनि फादारसोलै जोंनि बाबानि फिसालथैसोलै बियो गफिया माने लोमजानाया हामबाय बाबा हो लोमजागासिनो मुलिबो जाया साला बोरमा मासे जिउ गैयि मोसौ नोङो माने जोंना फिसालथैया रागा जोङोलै जोंना माने लोगोफोर देयाखायनो जेबो लोसो खालामा थ' माने जोंना बिफायाबो माने आंनि देरनायखौ हामजादोंमोनासै आरोना दायो नोंना मावथोंसै होनना बुंदों आरोना ओमफ्राय दा गफि जोंहा फादारखौ देखायहरलाय ओरैजाय दङ देखायहरलाय जोंहा माने ओरैजाय दं आरोना माने आंनिखौ बाबा आंखौ देहोला दा नोङो देहोला दा देनांला बाबा दोनथ'दे थारमाने देनांला होनदों आरोना बाबाया माने जोंना माने एक्सुवेलि आङो देखाला आंना बाखायनो गोजा जाखाबाय आरोना लोगोफोर माने दा साहा लोंसै दा फुङाव बेरायसै दा बिमाया मावथोंसै आरोना दा आलासि दङ गफि दा बिथांखौबो आङो निउ बङाइ बेरायनोसै ओमफ्राय ओरै इउनिभार्सिटियाव बेरायनोसै आरोना लोगोफोर थ' लेट्स गो नायदो
नै लाबोदो फरायसाया मेथाइ गैया ने आबै मेथाइखौ नायनांसिगोन इयावसो दा माने आलासिया जों खाबसे आरोना नै खाबाय हर लोङो गपि जै जोंहा बेनो लोंसालाबायदो दे